साहा आबादखौ गोबां हेक्टर हायाव खालामनाय जादों। गोबां हायाव बे साहानि आबादखौ मावनाय जादों। बे क'क्राझार ओनसोलाव थानाय दावलिगुरि खाथियाव दङ बियो। गोबां बिबांनि साहा आबाद बेनिफ्राय साप्लाय खालामनाय जायो। बे जाहैबाय जोंनि BTC बा बड'लेण्डनि थाखायबो मुंदांखा बे साहा आबादा। आबादखौ गोबां हेक्टर हायाव खालामनाय जादों। गोबां हायाव बे साहानि आबादखौ मावनाय जादों। बे क'क्राझार ओनसोलाव थानाय दावलिगुरि खाथियाव दङ बे गोबां बिबांनि साहा आबाद खालामनाय जायो। बे जाहैबाय जोंनि BTC बा बड'लेण्डनि थाखायबो मुंदांखा साहा आबादा। हेल' फ्रेन्ड्स, बे जाहैबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थानाय साहा बागाननि आं सोरबा जायफोर नुवाखै खालामनाय जादों। साहा आबादा जाहैबाय जोंनि आसामाव जोबोद मुंदांखा। बे साहा आबादनिफ्रायनो जोंनि आसाम बा बड'लेण्ड ओनसोलाव थानाय साहा आबाद बेखौ मोनफ्रोमबो गुबुन गुबुन देशआव, बुहुमनि गुबुन गुबुन देशआव बे साहा आबादखौ जोंनि भारतनिफ्राय साप्लाय हरनाय जायो। बे जाहैबाय जोंनि पृथिबिनि मादाव थानाय बयनिख्रुइबो मोजांसिन साहा आबाद। এইটো হ'ল আমাৰ क'क्राझार डिस्ट्रिक्ट অঞ্চলত চাহপাত টি গাৰ্ডেন। ইয়াৰ পৰা আমাৰ বেলেগ বেলেগ দেশত বা বেলেগ ৰাজ্যত এইটো পঠোৱা হয়। ইয়াৰ পৰা আমাৰ আসাম বহুত পইচা কামাব পাৰে। সেইটো লৈ আমাৰ আসামৰ এইটো গৌৰৱ। সেই চাহ আবাদৰ কাৰণে আমাৰ আসামত ফেমাছ সারা পৃথিৱীত। এইটো হয় স্পেচিয়েল টি গাৰ্ডেন।